Happy New Year लोगोफोर गासैखौबो मर्निं दिनै जाबाय 2023 नि 1 जानुवारि माने 1 जानुवारि माने गासैखौबो Happy New Year आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय जों मैया लांहिन थांदोंमोन लांहिनिफ्राय फैनानै एसे मोना जाबाय दा भिडिअखौ हेगारबाय नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय माने डिसक्रिपसनाव लिंकआ दङ नायबानो जाबाय तो दिनै थांगासिनो जों देवपानी मन्दिर माने बोसोर गोदाननि फार्स्ट दिनाव जुदि बे मन्दिरफोराव थाङो माने एसे गोसोआ माने शान्ति मोनो आरोना बेनिखायनो जों थांगासिनो दं देवपानी मन्दिर बे फुजा खालामनो एसे आइमोन थांगोन आरो गामिनि बाजिमोन थांगोन ओमफ्राय भागिन फिसा थांगोन सासे ओमफ्राय आं थांगोन तो दा न'निफ्रायनो गुड मर्निं गासैखौबो नोंथांमोना नायबाय था भिडिअखौ जोबजासिम 3 घन्टा 3.5 घन्टानि साफार आरो दा माने जों दा थांनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय जोबजासिम दा जों थांगासिनो देवपानी चलो लोगोफोर जों दायो मानजाव दङ माबा मोनसे जाना लाबाय आरोना जाखांबाय बोरैबा नांदों एसे थांनोसै आरो देवपानी एन्ट्रि खालामबाय जों गेटखौ दा नै मेन मन्दिराव थांगोन आरो केटा बाजे के घन्टा लले आमार आराय घन्टायावनो सफैबाय जों देवपानी मन्दिर टावार जोबखायो नामा गैया ट्रैफिक जाम लगे बरे कले हायन mana na hayan ayah sambil alhamdulillah aku hayan बहुत मानसि जाम लोगोफोर निउ इयार नालाय नै पुरा मानसि जाम बहुत मानसि जागोन आरो माने बेजा साहा बागान दङ बेजा साइडआव साहा बागान ओमफ्राय जा पुरा आरो साहा बागानाव फट'शुट खालामगोन ना तो नै नायनो हागोन पुरा साहापात बागान बरिया आरो पुरा ट्राफिक जाम तो फाइनली लोगोफोर माने मोनफैबाय जों देवपानी टेम्पलआव तो बहुत मानसि भिर दिनै जानुवारि खायबो माने मानसि भिरखा आरो नै नोंथांमोना नायनो हागोन पुरा गारिखौ नाय पुरा अभार जाना दं आरो ओइजाबो दं ओमफ्राय लामायाव बिराद ट्राफिक जाम दा जों मन्दिराव थांसै आरो ना एसे खुलुमनानै माने थांसै आरो नै इजा फैदो जोंहानि भागिन फिसा ओमफ्राय आइ ओमफ्राय इजा गारियाव बाजै ओमफ्राय इजा ब्रादार ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन गारि पुरा फुल जाजोबदों आरोना फिल्डआव आरो दा सागे मोनफैगोनसो खाथिनाव मोनफैयाखै सागे तो जों एसे माने दा मन्दिराव थांसै आरोना मन्दिराव थांनानैसो माने माजा थांनाय जायो उनाव देखायबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था दा जों मन्दिराव थाङो आरोना फल'खौबो खुगाखौ बोरैबा नांदों बेनिखायनो मिसल जाना लानि आरोना ओमफ्राय मिसल बानायगासिनो मिसल जाना लानिसो लोगोफोर मेन गेट इनो श्री श्री देवपानी मन्दिर आरोना मेन गेट इनो तो हाबलांनोसै मेन गेटआव बेनो आरो इजा जिरायना दं आरोना मानसिफोर बिराद भिर जाना दं लाइन गोलाव आरोना तो
देवपानी मन्दिर मानसि बिराद भिर जाना दं आरोना एरसोनो हायि बायदि मेन मन्दिरा बै मेन मन्दिर ओमफ्राय इजा लाइन जानानै थांनांगौ आरो लाइना नाय बेसेबां गोलाव जादों आरोना बिराद मानसि गोबांथार इदि लाइन जानानै थानांगोन बुगुनायफ्रा इदि जोंना साखिल' साखिया ओइ जे जावनोबोथ' साखि पुरा लाइन गोलावथार आरोना पुरा भिर जाना दङ बे मानसिफ्रा एखेबारे ओमफ्राय बिजा माबा दं सुइमिं पुल दं आरोना फ्रि दं आरोना बिजा पुरा मानसिफोरखौ नायनो हागोन सेन्देल देरना लाबाय आरोना ओमफ्राय एसे हाथाय सुना लानि थ' लोगोफोर खनसे भिउ नाजाराखौ नायना ला ओइ माबायाव बिलाइयाव नायना ला हाबनायाव इयो नाय पुरा देवपानी टेम्पल चलो मानसिखौ खिन्थु मानिनांगोन दै बिराद भिर जाना दं पुरा लाइन हमना दं आरोना जों माबायदि दा खुलुमहैगोन बेखौ हमनो हाया आरोना खोरखि लानो हागोन ना हाया इजा डाइरेक्ट थ' इजानो गाइस पुरा भिर जाना दं आरोना पुरा लाइन टु लाइन जाजोबना दं आरो बेजा माने फिथाफ्रा पुरा गोबां जाना दं मानो होनबा आवगाय माने खालांना दोननाय सोरबा मानिना दोननाय दोनलांनाय आरो ओमफ्राय दा भिर आरो फिथाफ्रा इजा फिथाखौ नायनो हागोन नोंथांमोनानो पुरा भिर ओमफ्राय इजा साखि सावो आरोना साखि सावनोसै ओमफ्राय थांसै आरोना इजा नै पुरा साखि सावो आरोना धुङाया पुरा धुङा पूरा धुआं हजार साखि गोलैना दं पूरा सावनायफोरा आरोना हजार साखि माइ सावनो इयावनो सावदो होमबा इयावनो सावनोसै जोंनिखौ नैहाय आन्दार जायगायाबो नै इसे दावखोलाने से आगलो नाहिनी से क्या क्या है इधर देख लेते हो हम इधर देखो ये है मेन मंदिर है मेन टेम्पल है ये पूरा भीड़ आदमी बहुत माने भीड़ जाना दं आरो मानसिफ्रा दा जों माने एसे नायनोसै मन्दिरखौ हाबनोथ' हाला नालाय पुरा मानसि दङ बेनो मेन मन्दिरा देवपानी मन्दिर आरो इजानै नायनो हागोन बेजा माबा खालामो जानो ओमफ्राय बेजा आरो नायनो हागोन केम्पास बरियानो टिप सिस्टेम नायनोबा नायनो हागोन नै बरियानो 360 डिग्री मेन मन्दिर थांलायनोसै आरो बेजा शिव नै तो गाइस फाइनली जों माने एसे फुजाखौ खुलुमखांबाय आरो ना बावखांनानै दा आरो जों बाहेरायाव ओंखारलांनोसै मानसिया बहुत भीड़
मोनगोन ना मोनाथाय दिनै बिसोरो माने एफा गोलाव लाइन दाबो माने इखिनिनिफ्राय लाइना जों माने बुहुदिया आरो एसे आवथि सावनानैनो डाइरेक्ट खुलुमबाय आरो जों दा एसे बाहेरायाव थानायसै मानसिफोरखौ नायबाव खनसे बुहुद आरो इहाय ओंखारनोसै थ' लोगोफोर जों दायो गेट आउट जालांनोसै आरो ना गेटनि बाहेराव माने गारियाव थानायसै एसे माने मा जानाय जायो जाहैनोसै आरो गेटनि बाहेराव फैगासिनो जों थ' लोगोफोर दा जों गरम आरो न' माने देवपानिफ्राय ओंखारनानै दा गरम पानि मोननाय मोनसे जायगा दं आरो ना बेजानो बिदिनो दैसो दं नामा आंबो मोजाङै मिथिया बेहाय दा थांगोन आरो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दा लामा थांनो ओंखारदों आरो माने ओमफ्राय गरम पानिसिम थांनोसै जायगाखौ नायनोसै ओमफ्राय आरो गिदिंनो थांसै आरो थाबनो दा बाय बाय देवपानि माजेबो बुंदिया दे नोंसोरो देवपानिखौ बाय बाय होनबाय जों खुलुमखांबाय दा न'आव थांफिनसै गरम पानि नायग्रोगोन ओमफ्रायसो न'आव थांगोन गरम पानी पिकनिक स्पॉट मोनफैबाय जों एंट्री फीस 20 रुपीस बेहाय कार्बी आंलं अटोनोमास काउंसिल आरो इनभाइरनमेन्टल फरेस्ट डिपार्टमेंट सारिजन फैसा न नै बेहाय एंट्री खालामो आरो ना ओमफ्राय बै जानो फार्स्ट टाइम फैदो आरो इजा गरम पानी बेनो फार्स्ट टाइम फैदों बेहाय माने नुफेराखैमोन आरो ना दिनै फार्स्ट टाइम थ' 1 जानुवारिनि कारने फैबाय थ' नोंथांमोना नायनो हागोन दैमा एजेन्टनिफ्राय बोहैना फैदो आरो ना डाइरेक्ट नै नायनो हागोन बरियानो माने गावजों गरम पानी आगोलाव थांनानै माने नुहैगोन आरो ना आंबो मोजाङै मिथिया फार्स्ट टाइम फैदो आरो ना बे कार्बी आंलं डिस्ट्रिक्टआवनो दं बे बहुत वाटारफल दं आलादा आरोना बे गेलेग्राबो दं पालिफोरनि नै पालिफोरनि हाय होनलाय हाय हाउ आर इउ पानी तो कुंदो itu nih गरम पानी tuh पुखुरी itu गरम पानी बै पुखुरीनानो गरम पानी नो आरो ना बेला नाम तो या गरम पानी बोले ना पानी तो गरम वाले यार साम गरम पानी iya itu place tuh बढ़िया गरम पानी मानव भीड़ Hei lagu Dubai dong. Mani लोगोफोर खसाके गरम पानियानो मानोबा बेहाय गुदुबाय दं आरोना दैया नाय नोंथांमोना नुगोना नुवाथाय देखायनो केमेरा एंगेलजों बैखौ दैखौ नुदोंना माने गुदुबाय दं आरोना गरम नंगौना नङा आं मिथिया नाथाय गुदुबाय दं आरो एसे टाच खालामना नायहैनि आरो दैखौ नाथाय बैलाय गुदुबाय दं आरो ओइलाय गुदुबाय दं हारसिंनो गुदुदों हारसिंनो माने थ' नाय नोंथांमोना खसा बिराद गरम मार लोगोफोर नै बरिया गरम मार थ' नै दैया बिराद गरम आरोना खसा नंमारगौ गुदुबाय थायो माने गरम पानी बेनिखायनो नामखौ दोनदों आरो गरम पानी बैहाय गुदुंनाय ओंखारबाय थायो गरमथार आरो दैया बहुत गरम खिन्थु
जों ओइ फुङाव जे जों जे माबा दुगैबा जे दंखल नागारनानै जे माने गरम जायोना बेनि बुहुत गरम डाबल डाबल गरम आरोना बे बरियाथार आरो थ' नायनो हागोन नै नोंथांमोना गरम पानि गरम मार दैया गरम मार माबा बिलाइ देगाव गारनायखौहाय नायना ओरजायबो दं सब माने नुजोबो आरो पुरा गरम मार दैया फार्स्ट टाइम थ' लोगोफोर गरम दैखौ नायखांबाय गरम दैया बेनो आरोना फार्स्ट सामार गरमथार दै लोगोफोर जों जे ओइ जे दै जे लोङोना बेसां दै लोङो गरम बाननानै बेसां आरोना बेसां डिग्री माने मिथिया आरोना इखो थ' दा थांगासिनो जुलुना ब्रिज माने बानायदो आरोना बे स्प्रिं सिस्टेम बेहाय एसे मानदावनोसै आरोना नै बेनो जुलुना ब्रिज आरोना बेनो जुलुना ब्रिज आरोना एसे हिलियो आरो पुरा एसे नै जुलुना ब्रिज बेनो थ' लोगोफोर आं देखायनायाथ' देखायबाय नाथाय भिडिअ'आ सानसे बा साननै लेट जागोन आरोना मानोना एडिट खालामनाय एसे दिन लागोन नालाय नाथाय इयो जुलुना ब्रिज आरोना नै बोरैबा जनानै गोलैलांबाथ' खतम थ' दिस इज कल जुलुना ब्रिज नै खालामना नायनो हागोन बेनिफ्राय बाइचान्स जुदि बेफोरो जनानै गोलैलांगोन बा सेस गैखाला आरो बरियाथार बोरै जुलुना ब्रिज नै जुलुना ब्रिज बरिया जानुवारिनि एसे गिदिंखाबाय दै लोगोफोर दिनै थ' नोंथांमोना जायफोरा चेनेलखौ साबस्क्राइब खालामला केनेका लागि थाङो दा जुलुना ब्रिजआव मजा লাগিছে ना जुलुना ब्रिज नै जुलुना ब्रिजआव थ' लोगोफोर जुलुना ब्रिजनिफ्रायनो भिडिअखौ फोजोबनोसै माने बेहायनो इन जाबाय आरोना थ' नोंथांमोना गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायबाय था आरो चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम बेसां हायो गावसिलाबाय आरोना थ' बेनिफ्रायनो जों भिडिअ लानोसै आरोना नै खर' गिदिंनाय मानसिफ्रा हानाय नङा बेहाय थ' दिनैनि भिडिअआ बेसाङावनो बाय बाय सी यू अगेन नेक्स्ट भिडिअ